भिडिअजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो। आंनि उनफारसेजों दङ बाथौ टेम्पल। बे ओनसोलाव आं दंफैयो जे मोनसे जायगा नोंथांमोननो खिथाफैनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै। बेयो जाबाय मोनसे फुख्रि। बबे समनि बबे ब्रिटिश आमोलाव सोर जावदोंमोन मादोंमोन आं बे फुख्रिनि बिखय आं नोंथांमोननो खिन्थानो लादों। दा आं बे जायगायाव दंफैयो। बे फुख्रिया बेसेबां गुवार बिनि माखासे सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। आरो इन्दि बिफोरा बे फुख्रिनि थाखाय मा खामानि मावदोंमोन, बेसेबां खस्थ' खालामदोंमोन, बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थानो लागासिनो दङ। गिबियाव बियो बबेहाय दं नोंथांमोननो आं खिन्थाग्रोनानै लानो सानदों। बियो दङ सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलिनि बेलस्रि स्टेशननि साहा दङ बियो। दा बेखौ गोबां मानसिया गोबां मुंजों मिथियो। सोरबा बुङो फामे फुख्रि, सोरबाया बुङो दांरा बिल, बेफोरबायदिनो गोबां मुंजों मिथिनाय जायो आरो। दा बे फुख्रिनि अरथाया गुवारा बेसेबां दं होननानै बुंनो थाङोब्ला बियो 50 बिगानिबो बारा दं जाहैबाय। बे फुख्रिनि जायबा आलि, बे आलियानो माने 12 नल दंखायो आरो गुवारा। गोलावा 100 होननानै सानदो नोंसोरो। होमबा 12 into 100 जायोबा 12 बिगा जाखाबाय मोनसे साइडनि आलियानो। दा बे दै थानाय खिनिया बेसेबां गुवार, बेजों बैजों प्लास खालामोबा माने 50 बिगानि बारा दं आरो बे हाया, बे फुख्रिया। दा बियो बबे समनि होननानै बुंनो थाङोब्ला जेब्ला बेयाव रायजो राजाया 1996 आव हाबफैबाय, अब्ला बेवहाय बे हाग्रा बंग्राखौ सिफायबाय इन्दि बिफोरनि हेफाजाबजों, माखासे आफाद दल संगठनफोरजों रायलायलायनानै मोजाङैनो। दा बेवहाय बे फुख्रिखौ मोननाय जादों आरोना। दा बे फुख्रिया बबेनिमोन होननानै बुङोब्ला एसे उदाहरन खालामोब्ला नोंथांमोना सिजौ फिल्मखौ नायदों जानो हागौ। जाय फिल्मावहाय अरुणाचलनि आरो भुटाननि राजाफ्रा फैसाखौ हराब्ला बान्दि खालामनानै लाङो बर'फोरखौ। बेयो मानि थाखाय जायो? जेब्ला ब्रिटिशफोरा जोंनि भारताव हाबफैनानै जोंखौ सासन खालामदों, अब्ला बियो अरुणाचल आरो भुटाननि हामोन बेफोरबायदि गोग्लैयोमोन आरो। दा बैहाय दावहा नांनानै जेब्ला जेनबाय, ओमफ्राय इंराजफ्रा भुटान सरकारनो, भुटान राजानो बोसोराव 50,000 हरनो गोनां जायोमोन आरो। दा बेफोरनिनो होननानै बुंदों। दा इसिबांहाय क्लियार बेखौ जोंबो मिथिया। ओरैजाय जोंनि बर' राजाफ्राबो जावदों जानोबो हागौ। दा बे आरो खोथाया। दा बेवहाय इन्दि बिफोरा बेसेबां खस्थ' खालामदों, बेनि थाखाय मा मावदों होननानै बुंनो थाङोब्ला बे ओनसोलनि, बे आनसलिक मोनसेनि मानसिखौ लानानै बे फुख्रिखौ ओरैबायदि साफा खालामनो खस्थ' खालामदोंमोन इन्दि बिफ्रा। बे ओनसोलनि रायजो राजाया ना आगारनानै जानो थाखाय, बिनि डेभेलपनि थाखाय बेखौहाय माने बानायदोंमोन रायजोफोरखौ लानानै। बे इन्दि बिनि जाय पजिटिभ, बैखौ आं गोबां मोजां मोनो। बेनि थाखायनो आं बुंनो गोसो जायो आरो। दा बेयाव गोबां इन्दि बिफ्रा खस्थ' खालामदोंमोन, नाथाय आनफर्चुनेटलि गभार्नमेन्टनि जेबोथ' हेफाजाब मोनाखिसै। बै समाव BTC सरकार दङमोन। बै टाइमाव जेब्ला बेखौ फोसाबदोंमोन, अब्ला बेखौ फोसाबदोंमोन खिन्थु हायाखिसै आरो। दा गोबां मानसिया खस्थ' खालामदोंमोन, नाथाय हायाखिसै। दिनै दिनाव बियो बहुद नैबेजों दा JCB होनानै लामा मोनसे बानायनानै लानाय जाबाय। बेजों दायो नै ओरैजाय साइडजों ना फिसिनायबो नुदों, नाथाय बे नाया ओरैबो बारलांदों दायो। बे जेब्ला नभेम्बर डिसेम्बर जाहैगोन, अब्ला दैया रानलांगोन, अब्ला नाया नैबेजा फुख्रिनि ओरैजा थाफैयो जाहैदों आरो। देग्लाय बोसोराव नागारदोंना नागाराखै बेखौ मिथिया, नाथाय ओरैजाया गैखाया आरो ना गैनायालाय। दा बिनि हिस्ट्रि बेकग्राउन्डखौ माने इसिबां आंबो मिथिया, नाथाय नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आं दिनै फैबाय। सोरबाफोर फैनानै बेयाव नायनो फैयोब्ला नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बार होना दोनगोन। नोंथांमोना निश्चय फन खालामनो हागोन। सोरबा गोजाननिफ्राय फैयोबा, ओनसोलनियाथ' बेखौ मिथिखागोनानो। दा बेवहाय लामा सामानि इसिबां प्रब्लेम गैया। दा बेवहाय गोबां हाग्रा बंग्राखौ फोसाबनो थाखाय दङ। दा आसाम सरकार, सोरबा जोंनि BTR सरकारफ्रा एसे बेनि इन्दि बिफ्रा खौसे जाफिननानै माबा मोनसे फिउचार प्लान जुदि लायोब्ला बेखौ बानायनो हायो आरो। बेखौ आं सानो। दा बेसेबां गुवार बिगा दं बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबायानोसै। बियो मिनिमाम 50 बिगानिबो बारा दं। दाख्लै जाय FRCनि हा सुनाय जादोंमोन, बेखौ माने सुनाय जादोंमोन जाहैदों आरो। 50 बिगानि प्लास दं जाहैदों बे फुख्रिया। दा नोंथांमोनाथ' बिनि जारिमिनखौ एसेबाबो मिथिबाय, नाथाय सोरबाया मिथियोब्ला बिनि जारिमिनखौ मोजाङै आंनो फोरमायहर। आरो आं आसा खालामो नोंथांमोना निस्सय खिन्थाहरगोन होननानै। बियो दा दङ 50-60 बिगा गुवार बे फुख्रिया, नाथाय बेबायदि फुख्रिया आरो दंबावो। बेयाव दिनै 50-60 बिगा दं। ओरैजाय मोननै गामियाव दङ। बै गामियावहाय मोनसे गामियावहाय 6 बिगा 7 बिगा बेफोरबायदिनि
गुहारनि मोनसे फुख्रि दंबावो, मोननै दंबावो, मोननै गामियाव मोनसे गामियाव मोनसे गामियाव मोनसे दंबावो। दा बै फुख्रिखौबो आं नोंथांमोना कमेन्टआव हरोब्ला आदा बैखौबो नायगोन होननानै बुङोब्ला आं खिन्थाहरगोन। बैहाय दा बै गामिनि रायजोफ्रा ना फिसिनानै जायो मोनसे फुख्रियाव, नाथाय मोनसेयाव दा ना फिसिनानै जानो हाया, बेखौ एसे बानायनांगौ जानानै दं, हाग्रा जानानै दं बेबो। दा नोंथांमोनाथ' बुजिबायानो, सोरबाफोर नायनो गोसोबा नायफैनो हागोन। ओमफ्राय ओरैजाय सानजाजों थाङोबा फाखा लामाखौनो मोनगोन, सनाय रुपाय होननाया दङ, बेनो बर्डार जाहैयो आरो। नोंथांमोना फैनानै मास्ट बि नायफै। आदसा दिनैनि भिडिअआ एसेनोसै, नोंथांमोना आसा खालामो मोजां मोनबाय भिडिअखौ। थेंक इउ, बाय बाय, जय बर' हारिनि।